Hello friends, Borebai Bodo Info official YouTube channel da finally Assam Police nifra official notification release जाबाय so बेनिफ्राय big update बेनो XNDB नोंथांमोनाबो बेयाव बाहागो लानो हासिगोन एप्लाइ खालामनो हासिगोन so बेयाव गोबां रोखोमनि पोस्ट ओंखारदों जेराव मिनिमाम क्लास 6 पास जानाय लोगो लोगोनो हागोन मैक्सिमाम डिग्री फर्स्ट सिम आरो बे जाबाय पोस्ट वाइज आवहाय आरो so बे पोस्टआ डिस्ट्रिक्ट वाइज आव नोंथांमोननि थाखाय बिग चान्स दङ दा बेखौनो नोंथांमोना A to Z डिटेल्स को होगोन आरो बे भिडियोखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो लोगोसे एप्लाइ खालामनानै लानो हायो दा भिडिअ एसे गोलाव जागोन नोंथांमोना सम मोननानै अब्लानो बुजिजोबगोन डाइरेक्ट स्किप खालामबा नोंथांमोना आन्दायनो हागौ स' बेयाव नोंथांमोननि साफाय कर्मचारिबो दङ ABSI बो दङ UBSI दङ कनस्टेबल AV UB दङ स' जों A to Z नायगोन दायो फार्स्टआवनो जोङो फकास खालामगोन बेनो जाबाय AV कनस्टेबल आरो UB कनस्टेबल नेक्स्ट भिडिअ फैगोन नोंथांमोननि SI लेभेलाव दा जों बेयाव नायग्रोनोसै AB पोस्टआव बेनिफ्राय UB पोस्टआव दा AB आव 1645 दङ बेनिफ्राय UB आव 2300 भेकेन्सि दङ स' बेखौ जोङो डिटेल्सखौ नायग्रोनोसै जे बेयाव सोरबादि इलिजिबल जागोन आरो बेयाव माखासे चेन्ज जादों जों बेखौ दायो अफिशियेल नटिफिकेशन बेयाव जोङो रिलिज खालामनायखौ जोङो दानिया नायनोसै फैदो स' दानिया जोङो टटेल भेकेन्सि नायोबा जोंहा 5563 भेकेन्सि मोनदों आरो बेनि गेजेराव रानदों AV UB आरो लोगोसे गोबां रोखोमनि ग्रेड 4 स्टाफ दङ ड्राइभारबो दङ दा जों फार्स्टआव नायोबा जोङो UB पोस्टआव जेराव HS पास लेभेल नोंथांमोना 1645 भेकेन्सि मिनिमाम क्लास 6 निफ्राय डिग्री पाससिम नोंथांमोना जायखिजाया आसाम पुलिसाव हागोन बेखौ आं नेक्स्ट लेभेलाव होनसै स' UB आव जोंहा बेबायदि मोनदोंमोन 1645 एन्ड बेनिफ्राय AV पोस्टआव 2300 जेरावनाखि 10 पास AB आ 10 पास UB आ HS पास आरो जुदि नोंथाङा HS पास बा मोननैबो पोस्टआव नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हायो स' सेलेरिया सेमान दङ बेखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन एन्ड बिनि लास्ट डेटआ जाबाय 1 नभेम्बर स' बिनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन नोंथांमोनाहाय 15 अक्ट'बराव स' 15 अक्ट'बराव अब्ला बिनि रिलिया नोंथांमोना नभेम्बर लास्ट उइक नङाबा डिसेम्बराव जानायनि चान्सआ दङ स' दानिया रिजार्भेसन वाइसआव नोंथांमोना नायोब्ला ओरैबायदि दङ जोंनि STP खथायाव जायखिजाया पस्टनिफ्राय 10% रिजार्भेसन दङ आरो अभारअल अमनिफ्राय जाबाय 30% रिजार्भेसन दङ बिनिफ्राय ओरैबायदि मोनसे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया दङ 8% जेराव खम काटअफ थाङो स' बेयाव नोंथांमोना चान्सखौ लानो हायो स' बिनिफ्राय T ट्राइबनि माखासे दायो गोदान जाबाय जे 3% बिथांमोनाबो रिजार्भेसन मोनबाय स' बिनिफ्राय मोनसे बिग आपडेटआ बेनो 2% रिजार्भेसन दं अभारअल भेकेन्सिनिफ्राय XNDB जायनाखि नोंथांमोना XNDB अब्ला नोंथांमोनाबो दानिया बे पस्टआ एप्लाइ खालामनो हासिगोन 2% रिजार्भेसन खालामदों नोंथांमोननि थाखाय अभारअल हमना ला 5000 निफ्राय 2% रिजार्भेसन दङ अब्ला नोंथांमोना बेयावबो नोंथांमोना पोस्ट लाइफ पोस्टआव नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा काटअफ थांगोन एक्सट्रा नोंथांमोनाहाय बेयाव लिस्टखौ मोनगोन नाथाय नोंथांमोननि रानिंआ सेमान थागोन नोंथांमोननि क्वालिफिकेसन सेमान थागोन आरो बैसोखौबो जोङो नेक्स्ट लेभेलाव नायगोन बेनिफ्राय स्पेशल फोर्सनिफ्राय 1% एन्ड स्पर्ट्सनिफ्रायबो दङ स' दानिया XNDB नोंथांमोना AB पोस्टआवबो हागोन आरो UB पोस्टआवबो हागोन 2% रिजार्भेसन दङ आरो नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा जेब्ला अफिशियेल नटिस फैबावगोन बिनि सायाव अब्ला नोंथांमोनजोंहाय शेयार खालामबावगोन जे माबादि रानिं खालामनांगौ आरो बैसोआ बारायगोन ना बाराया स' बिनि सायाव डिटेल्स फैबावगोन दा जों अभारअल जोङो गासिबो डिटेल्सखौ नायनोसै नोंथांमोना VDP बा SPOसनिफ्राय दङबाबो सार्टिफिकेट थ' नोंथांमोना 1 इयार मोनगोन आरो XNDBनिफ्राय ओरैबायदि नोंथांमोना सार्टिफिकेट लाबोनांगोन बेनो जाबाय स्पेशल ब्रान्च हेडक्वार्टार आसाम पुलिस काहिलिपारानिफ्राय नोंथांमोना सार्टिफिकेट मोननाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन स' बेखौ क्लियार खालामबाय ओरैनो जानला मोनला मोननाय नङा मोनसे प्रुफ थानांगोन एन्ड बेनिफ्राय रिजार्भेसन वाइसखौ नोंथांमोना मिथिखाबाय बेयाव स' बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव दानिया माबादि सिस्टेमाव बैसोजों दानिया नायनोसै स' बेनिफ्राय मोनसे रिजार्भेसन दङ APR नि थाखाय सासेल' पोस्ट दङ मेल केन्डिडेट बेयाव एप्लाइ खालामनो हागोन गुबुना हानाय नङा एन्ड बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंदों जे बे माखासे भेकेन्सि जाबाय मोनसे टेन्टेटिभ आरो बियो बारायनायनि चान्सआ दङ आरो बुंदों जे नोंथांमोननि पोस्टआ डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय नोंथांमोना मोनगोन UB पोस्टआव आरो AB पोस्टआव स' बेयाव एस पार सेन्सास अफ 2011 स' डिस्ट्रिक्ट वाइसआव भेकेन्सिया थागोन हमना ला उदालगुरि 60-70 क'क्राझार 90-100 स' बेबादि रोखोमनि हमना ला एग्जाम्पल बेबादि नोंथांमोना भेकेन्सिखौ मोनगोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि काटअफआ एक्सट्रा डिस्ट्रिक्ट वाइसआव थांगोन अल ओभार आसामाव थांनाय नंला स' बेनिफ्राय केन्डिडेटआ आसामनि जाथारनांगोन बेथ' गासिबो जाखायो बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंनि नामा थानाय जानांगोन बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोङो एप्लाइ खालामना लाथारनांगोन एन्ड बैसो स' बैसोआ जाहैबाय नोंथांमोना 18 इयार्स मिनिमाम आरो मेक्सिमाम नर्मेलाव 25 नाथाय जोंनि STआ 30 इयार्ससिम बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो अके स' बेयो सिगांनिफ्राय दंखायो स' बेनिफ्राय मोनसे नट बुंदों जे बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना खायसेना मिस्टेक थायो जेबो टेनसन गैया जास्ट बेयाव नायगोननो बेनो जाबाय मेट्रिकनि सार्टिफिकेट बार्थडे एबा नोंथांमोननि HSLC नि एडमिट कार्ड बेखौसो नायगोन आरो बेजोंसो थांगोन स' नोंथांमोनाहाय न' आदार डकुमेन्ट्स बेवहाय बिनाय दङ स' नोंथांमोना जायखिजाया मेट्रिकनि HSLC एडमिटखौ होनो हागोन स' फरायनायाथ' बेनोसै मा दङ UB पोस्टआव HS पासआनो दङ AB पोस्टआव HSLC एबा 10 पास खालामनांगोन जुदि नोंथाङा हायार सेकेन्डारि पास बा मोननैबो पोस्टआव UB AB आवबो खालामनो हागोन स' नोंथांमोना टेनसन गैया स' फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव मिनिमाम हाइटआ जाबाय
जोंनि एसटिपि खथायाव 160.02 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार एनसेसखौ अनलि हिन्जावफोरखौ सुनाय जाया स' हौवाफोरखौल' सुयो बेनो जाबाय जोंनि हौवाफोरा 80 सेन्टिमिटार नर्मेलाव आरो एक्सपेन्ड खालामबा 85 सेन्टिमिटार जाहैथारनांगोन मेडिकेल टेस्टआव जेरै आसाम पुलिसाव सिगांनि नायो बेखौ नायगोन जेरै नकनि बेनिफ्राय फ्लेट फुट बेनिफ्राय कालार भिजन 6/6 6/9 बेखौ नायनाय जायो स' नोंथांमोना बेयाव इजियावनो पास जागोन जेबो टेनसन लानांगौ गैया देन बेनिफ्राय नेक्स्टआव दानिया फट' स' फट'आ नोंथांमोना जानुवारि 1 निफ्राय खेबनाय जानांगोन उनावहाय 2023 नि लेटेस्ट जानांगन लेटेस्टखौ जाबाय बेनिफ्राय बेकग्राउन्ड कालारखौ नोंथांमोना गुफुरखौ होनो हागोन बा नोंथांमोना लाइट ब्लुखौबो होनो हागोन डकुमेन्टसा मा आपल'ड खालामनांगोननो नोंथांमोना एज प्रुफनि थाखाय एडमिट कार्ड नोंथांमोना HSLC नि बेखौसो नांगोन होनना बुंदों स' नोंथांमोना बेखौ होथारनांगोन एन्ड फार्स्ट सार्टिफिकेट मार्कशिट आरो लोगोसे नोंथांमोननि सार्टिफिकेट बेखौहाय आपल'ड खालामनांगोन एन्ड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड बेवहाय बिनाय दङ स' नोंथांमोना बेखौ जाहाथे खालामना लाखायो सानसेयाव मोनो एन्ड हम गार्ड ट्रेनिं मिनिमाम 3 इयार्स दङबा नोंथांमोना होबानो जाबाय एक्सट्रा मार्क मोननो थाखाय एन्ड BDP मेम्बार नोंथांमोना मिनिमाम 3 इयार्स मावनाय दङबा नोंथांमोनाबो होनो हागोन कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन दे स' नाम्बार 7 आव कास्ट सार्टिफिकेट बिथारदों बेखौ नांथारगोन आं मैयासो भिडिअ खालामदों बे गैयाबा जानाय नङा होननानै स्पर्ट्सनि एबा NCC दङबा नोंथांमोना होनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना हम गार्ड बेसिक ट्रेनिं लानाय दङबा नोंथांमोना होनो हागोन BDP मेम्बार दङबा सार्टिफिकेट थ' नोंथांमोना बेवहाय होनो हागोन स' बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआ ओरैबायदि जागोन गासैबो डकुमेन्टसा रेडि जायोबा नोंथांखौहाय रानिं खालामनांगोन फिजिकेल टेस्ट लागोन अके बेखौ नोंथांमोना NDFB जायफ्रानोखि गोदान खारफेराखै स' बेखौ नायबानो जाबाय स' बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआव ओरैबायदि 40 मार्क्सनि जागोन UB पोस्टआव माने UB पोस्टआव अनलि 40 मार्क्सनि सिलेक्शन प्रसेस बेनिफ्राय आरो हिन्जावफ्रा कनस्टेबल ABआवबो नोंथांमोनाहाय 40 मार्क्सनि दङ नाथाय जोंनि AB हौवाफोरा जाबाय स' 60 मार्क्सनि दङ स' बेखौ नोंथांमोना आन्दायनाङा हिन्जावफ्रा 40 मार्क्सनि हौवाफ्रा UB पोस्टआव 40 बाट जोंनि हौवाफोरा हमना ला AB मेलाव 60 नोंथांमोना मार्क्सनि सिलेक्शन प्रसेस दङ दा बेनिफ्राय नोंथांमोननि रानिं स' रानिंआ बोथ साइड ABUB 3200 मिटार्स हौवाफोरना 14 मिनिट्सआव बेखौथ' मिन्थिखागौ 14 मिनिट्सनि नोंथांमोना सिगाङाव हाबथारनांगोन काटअफआव थांनो थाखाय स' 14 मिनिट्सआव हाबोबा जास्ट क्वालिफाइड जागोन 10ल' मोनगोन स' बेखायनो 12:13 आव हाबनांगोन आरो लं जाम्पआ जाबाय 335 सेन्टिमिटार मिनिमाम खनथाम चान्स मोनगोन आरो खनथाम चान्सआव बेसेबां मेक्सिमाम बारनो हायो बेखौनो लानाय जागोन स' बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव दानिया फैबाय हिन्जावफोरनि स' हिन्जावफ्राबो नोंथांमोना खम खारनांगोन दा जोङो हौवाफोरखौ नायोबा सिनाप दङ बे सिनापआ जाबाय कनस्टेबल AB पोस्टनि थाखाय UB पोस्टआव सिनाप गैया दा बे जाबाय 14 बार सिनाप खालामबा नोंथांमोना 20 आव 20 मोनगोन नाथाय मिनिमाम खनब्रै खालामबा 10ल' मोनगोन स' बेखायनो 14 बार खालामनांगोन आरो बे AB पोस्टआवल' सिनाप दङ अनलि फर मेल केन्डिडेट बेयाव हिन्जावफोरनि गैया आरो UB पोस्टआव गैया बे जाबाय 10 पासनि सिनाप दङ बेखायनो सिलेक्शन प्रसेसआ 60 मार्क्सनि दङ स' बेनिफ्राय हिन्जावफोरनि रानिंआ जाबाय 1600 मिटार्सल' नोंथांमोना 8 मिनिट्सआव खारनो हाथारनांगोन अके अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन एन्ड बेनिफ्राय मिनिमाम 244 सेन्टिमिटार लं जाम्प बारनांगोन मेक्सिमाम बारबासो नोंथांमोना एक्सेलेन्ट थांगोन स' बेखायनो मेक्सिमाम टारगेट खालाम स' दानिया जोंहा फिजिकेल टेस्टआ थांबाय दानिया फैबाय एग्जाम स' एग्जामा माबायदि जागोन जों डिटेल्सखौ नायनोसै जे एग्जामा नोंथांमोना 100 कुइसन फैगोन अके स' गासै 100 कुइसन फैगोन आरो बे एग्जामा टटेल मार्क्सआ 50ल' जागोन स' बेयाव माल्टिपल टाइपनि नोंथांमोना कुइसन मोनगोन आरो बे जाबाय क्लास 9, 10, 11 नि कुइसनखौ दानगोन स' बेखायनो नोंथांमोना मोननै हाबासो 1 नाम्बार मोनगोन एन्ड बिनि साबजेक्ट थ' फार्स्टआव दं मेथ्स दङ बेनिफ्राय इंलिस दङ लजिकेल रिजनिं दङ मेन्टेल एबिलिटि दङ आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इकनमि नायनांगोन आरो जेनेरेल एवारनेस नायनांगोन बेनिफ्राय जिके नायनांगोन कारेन्ट एफेयार्स नायनांगोन एग्जामा बर'जों लिरनो मोनगोन टेनसन गैया आरो बे एग्जामा डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय नोंथांमोना एग्जाम जागोन बेनि सायाव डिटेल्सखौ मोनगोन नेक्स्ट लेभेलाव एन्ड एकाडेमिक एक्सट्रा पार्सेन्ट दङबा नोंथांमोना 45 निफ्राय 59 दङबा 2 मोनगोन 60 निफ्राय 74.99 दङबा नोंथांमोना बेवहाय 3 मोनगोन एन्ड 75 निफ्राय बारा दङबा नोंथांमोना नाम्बार 5 मोनगोन माने फरायनायनि थाखाय पार्सेन्ट बेयाव एक्सट्रा नाम्बार होदों आरो अरेल एबा भाइभा टेस्टनि थाखाय नाम्बार 5 दङ स' गासै ओभारअल सिलेक्शन प्रसेसखौ जोङो बेयाव नायगोन जे जोंनि UB पोस्ट आरो मेल फिमेलाव नायोबा नोंथांमोना 100 मार्क्सनि सिलेक्शन प्रसेस दङ एन्ड बेनिफ्राय AB पोस्टआव बारा थागोन बेनो जाबाय नै 115 दङ हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 95 नि दङ AB पोस्टआव स' बेबायदि नोंथांमोना मोनदों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव A to Z भिडिअ मोनबाय थागोन बेलेग पोस्टनि थाखाय नोंथांमोना ग्रेड 4 स्टाफ SI लेभेलनि नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नायनो हागोन